जात एबा धोरोम बासियालासे जोङो जोंनि हारिमुखौ रैखा खालामनो जों हाबाफारि लालांनांगौ। बेयो मोनसे धोरोमनि उत्सव नङा। गोबां समाव बेखौ मोनसे धोरोमनि उत्सव होननानै फोरबो होननानैबो गोबाङा बुंलायनाय जों खोनायोमोन। नाथाय बेयो मोनसे धोरोमनिल' फोरबो नङा। नंगौ जे बर'फ्रा गोदो गोदाय मोनसेल' धोरोमनि हारिमोन। बे हिसाबै बैसागुखौबो जों ज' ज'यैनो फालियोमोन। नाथाय बे फोरबोआ मोनसे बोथोरनि फोरबो, हारिमुवारि फोरबो एबा जोंनि धोरोमखौ लाखिनांगौ मोनसे आरो गासैखौबो फिल्डआव फैनो थाखाय खावलायहरबाय आरो बैसोआव उन्दै सिख्लासा सेंग्रासा बिथांमोनखौ जों गेदेमाफोरखौ खुलुमनानै मान बावनाय जे हाबाफारि बेखौ मावफुंफैनो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय। जोंनि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोम मावथिफारिया बिथांमोनखौ हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय खावलायबाय। बेनि उनाव गासैबो सिख्लासाफोरखौ नैबे खुलुमनाय हाबाफारिखौ मावफुंफैजोबनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दा दख'रा आफादनिफ्राय खुलुमनायखौ जागायनो थाखाय खावलायबाय। होबथानांगौआबो गोब्राब। नाथाय बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों मोनसे आर्टिफिसियेलिटिखौ जायगा होआलासिनो जेब्लानाखि हारिया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि अरिजिनेल हारिमुखौ रैखा खालामनो हाबाफारि लालांगोन, अब्ला बै आर्टिफिसियेल जि हारिमुनि जि दावगाबोनाय बेबो बाराद्राय जोंखौ साग्लोबनो हानाय नङा। नाथाय जेसेबांखि मडार्नाइजेसन जाया मानो जोंनि जे गोजाम जे मोनसे ट्रेडिसन बेखौ रैखा खालामनांगौबा लांदां बैसागुखौ लाखिथारनांगौ। बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बे लांदां बैसागुखौ फालिनायाव बाहागो लाफैनो मोननानै आं बेखौनो बुंगोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जे हारिमु गैयै हारिया जाहैबाय सिनायथि गैया आरो हारिमुवा अरिजिनिटिजों सोमोन्दो दं। जे बोर हरबाय थायो। दा बेखिनिखौ आङो बिथांमोननिसिम खावलायनायखौ दोनहरबाय आरो फैबाय थानाय समाव बर'नि जा गुबै हारिमु बे हारिमुखौ लानानै जोङो रंजालांनो हायो आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै जोङो सिनायथि होनो हायो। बे थांखिजोंनो फिन खनसेयाव जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननिसिम साबायखरखौ बावहरनानै खुलुमनायखौ बावहरनानै हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथिखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद राबां दख'राया दिनै खामानि मावदों आरो बे लेखायैनो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा बेवहाय बाहागो लानो फैदों आरो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि गोबां बर'नि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों आरो बे लेखायैनो दिनैनि हाबाफारिफोरा मोजाङै जाफुंसारदों। आथिखालाव जोङो माखासे केसेटजों रंजानाय बैसागुखौ फालिनायखौ नुनो मोनदों। बेजों जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा थासारि जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जाय बिथांमोना दिनै केसेटजों मोसानाय जे हारिमु बेखौ बिथांमोनखौ लाबोनो सानदों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो खावलायगोन। जोङो जिहेथु बर'हा मोनसे बर'नि दामग्रा आगजु दङ, दा बे आगजुफोरखौ बाहायनानै जोङो हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन। जोङो मोनसे इलेक्ट्रनिक जे दामनायजों जुदि जोङो बर'नि बे हारिमुखौ जुदि लाबोनो सानोबा जोंहा जे हारिमुवा जोबस्रांलांगोन। दा बे लेखायैनो जोङो खावलायगोन जोङो मोनसे हारिमुखौ जों गोजौआव दैदेनलांनो थाखाय मोनसे मोजां फेहेरनायाव खामानि मावनो थाखाय जिहेथु जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जे बर'नि दामजुफोरखौ बाहायनानै जिहेतु हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ।